गिबियावनो साफ्रोमबो नायगिरि बिथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय। आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे सिफुं फोरोंनायनि भिडिअ गोदान मोनसे लानानै फैलायबाय। आं दा नोंथांमोननि सिगाङाव बागुरुम्बा फोरोंगोन। बागुरुम्बाखौ मोनथाम रोखोमै फोरोंनाय जागोन। भिडिअ मोनथाम खालामनानै नायनायाव समाव गोलाव जायो, बेनि थाखायनो गुसुं गुसुं मोनथाम रोखोम खालामगोन। बागुरुम्बा मोनसे थागोन, बेनिफ्राय सेकेन्ड भिडिअआव थुरि बारिनिलाय दाउसिन बे थागोन, आरो थार्ड भिडिअआव दै जेरे जेरे बे मोनथाम रोखोम खालामगोन। दा आं गिबियावनो बागुरुम्बा बै फार्स्ट स्टाइल बे स्टाइलखौ फोरोंग्रोनो आखायाव लाबाय। बे सिफुङा जि स्केलनि औवाजों बानायनाय, कालार होनायनि थाखाय बिदि नुदों फाइबार बायदि। दा गिबियावनो नटेसनजोंसो दं नालाय, बेनि थाखायनो आं दा सारेमा सिफुंनि सारेमा पा धा सा बेखौ एसे खिथानो। दा गिबियाव दं सा रे मा भा धा सा। साया मोननै जागोन, बे ल' टिउननि मोनसे आरो मोनसे हाइ टिउननि। बे सा थांबाय, बे उनाव फैफिननानै सा धा पा मा रे सा। सा रे मा पा धा सा सा धा पा मा रे सा। बिदिखौ हायोबानो जेबो नङा, हालांजोबो गासैखौबो। दा बागुरुम्बा बागुरुम्बा है बागुरुम्बा, बागुरुम्बा है बागुरुम्बा जाबाय। सा धा पा मा सा धा धा पा मा, बागुरुम्बा है बागुरुम्बा। बागुरुम्बा है बागुरुम्बा। सा धा पा मा सा धा धा पा मा, बागुरुम्बा है बागुरुम्बा। बेनिफ्राय जा नङाबोला कुल नङाबोला, थाबोरोम हमनानै बामनानै लागौमोनखा, है लोगो लागौमोनखा। जा नङाबोला कुल नङाबोला, जा नङाबोला कुल नङाबोला। मा सा सा धा धा पा, पा सा सा धा धा पा, जा नङाबोला कुल नङाबोला। मा सा सा धा धा पा, पा सा सा धा धा पा। बेखौ ओरै दामगोन। मा सा सा धा धा पा, पा सा सा धा धा पा, जा नङाबोला कुल नङाबोला। थाबोरोम हमनानै बामनानै लागौमोनखा, है लोगो लागौमोनखा। बेयो
मोनसे ओरैबायदि गोदान फैलायबाय गोदान बे धाखौ दे मोनसे सुदों सा रे मा बा धा बे धाखौ ओरैबायदि सुदों दहाय बिदि सुदोंमोन दा नैबाव मोनसे दं धा ल'आव सुनांगोन बेखौ ओरै हाय लोगो होननायाव सा धा सा ओरैबायदि जागोन थाबोरोम हमनानै बामनानै लागौमोनखा है लोगो लागौमोनखा थाफा थाफा सा धा थाफा मारे सा मा सा धा सा मा थाफा सा धा थाफा मारे सा मा सा धा सा मा थाबोरोम हमनानै बामनानै लागौमोनखा हाय लोगो लागौमोनखा थाफा सा धा थाफा मारे सा मा सा धा सा मा जागोन बे गुदिनिफ्राय दामफिनसै बागुरुम्बा है बागुरुम्बा सा धा पा मा सा धा पा मा जान नङाबोला कुल नङाबोला मा सा धा पा सा धा पा थाबोरोम हमनानै बामनानै लागौमोनखा है लोगो लागौमोनखा थाफा सा धा थाफा मारे सा मा सा धा सा मा गुदिनिफ्राय दामफिनसै ओरैबायदि दामनांगोन बेखौ बै बागुरुम्बा है बागुरुम्बा बेखौ खननै लायो फार्स्टआव ओरै थांनाय लोगो लोगो बागुरुम्बा है बागुरुम्बा फैफिनबाय थागोन गिदिंबाय थागोन दा बे पार्ट 1 बे स्टाइल बेखौ सोलोंना लाग्रोदो बेनिफ्राय सप्तासेनि गेजेरावनो नेक्स्टखौ फैगोन थुरि बारिनिलाय दाउ सेन बे फैगोन बेनिफ्राय रिजिरि बेखौ नेक्स्ट सप्तायाव आरो हरफिनसैलाय रिजिरिखौ गासै मोनथाम खालामगोन स्टाइल मोनसे अन्थ्रा मोननै दं दा नोंथांमोन साफ्रोमबो नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो माबायदि भिडिअ खालामनांगौ कमेन्टआव लिरदो आङो बारा भिडिअ खालामनायनिबो एक्सपार्ट नङा जास्ट ओरैनो मानसिफोर रोंहैनो थाखायल' बर' जानानै बयखौबो रोंजानो लुबैयो आंल' रोंनानै मा जानो बर' जानानै बयबोथ' रोंनांगोन बेखायनो जाय बिथांमोना नुदों भिडिअफोरखौ शेयार खालामना हरदो जाहाथे बयबो रोंहैलायो आरो जाय बिथांमोनहा इन्सट्रुमेन्टनि गोनांथि दं सिफुं खाम सेरजा आरो जायफ्रा मोजाङै सोलोंनो माबायदि सोलोंनो बेनि गुनफोरखौ लानो हागोन आरो
जाय बिथांमोननो सिफुं एबा खामफोर नांगौ, बिथां सेरजा खाम सिफुं बिथांमोनहा नांगौनि सप्तासे सिगां अर्डार खालाम। गोबां अर्डार फैयो, बेनि थाखाय बानायनायाव एसे सम लायो, इमारजेन्सिबा एसे हास्लाबनो नागिरा। दा सिफुंखौ नायनानै ला, बे जायगा गासिबो सिफुं औवानिनो गोजा, रं होदों बेनि थाखाय साइज नुदों। दा एसेनोसै, खुलुमबाय, गोजोन्थों।